मोनसे जायगायावहाय नर्थ इस्ट हेल्थ केयार होननाय मोनसे सेन्टार खुलियो दा नोंथांनि नैबे सेन्टारावहाय माबायदि पाब्लिकफोरा बेबायदिनो गावनि फाहामथायखौ लानानै माबायदि मुलि लांफैयो आरो माबायदि इमप्रुभ जायो इमप्रुभआथ' दिनै आङो दानो 100%बो बुंजोबनो हाया मानो होनबा बेमारखौ लानानैसो डिपेन्ड खालामो माने माब्लाबा समाव जाय बेमारा किउरेबल नङा बेखौथ' जों किउर खालामनो हाया नाथाय आं फोथायो माने ओरैनो एराउन्ड 90%आखौ 85-90%खौहाय माने आं गोबां मानसिफ्रानो जायफ्रा डक्टरनाव थांनानै मोजां फाहामथाय मोनाखै ओरैनो गोदाव सोराव थानाय बिसोर आंखौ भिजिट खालामफैयो ओमफ्राय बिदिनो फ्रायानो मोजां जायो जेरै आथिं आखाइ सानाय सिखारनो हायै पेरालाइज जानानै थानाय आरो फाइल्स बेरामजों भुगिनानै थानाय आरो निसा लानाय जायफ्रानाखि ड्राग्स जौ गान्जा न'खराव असान्थि खालामनाय बिसोरबो गोबां मोजां जाबाय आरो आं भिडिअ'बो होखादों आरो दिनै गोबां पेरेन्टसफ्रा खुसि दङ आरो आं खुसि नुनो मोनदों बिसोरनि न'खरफ्रावबो आरो बेजों लोगोसे बेफोरनो गोबां बायदिसिना गथ' मोनैफोर दिनै गोबां गथ' मोनदों जोङो आं प्रुफजों लोगोसे होनो हायो जायफ्रा मिन्थिनो लुबैदों आङो डिटेल्सैबो फन नाम्बारफोरखौबो शेयार खालामखायो दिनै आरो भिडिअ'फोरबो दंखायो दिनै गोबां माबा स्पर्म प्रब्लेम गायनो प्रब्लेम बगास्रामि प्रब्लेम गोबांथार बेफोरबायदिनो असान्थि मानसि हामख्रंलांनाय बेफोरबायदि प्रब्लेमजों आरो हौवाफोरनि जायफोरहानाखि बेफोरबायदिनो साइज खम न'खरावहाय प्रब्लेम बेफोर जेनेबा मोजां जादों आरो गोबांथार बेफोरबायदिनो मानसिफ्रा बायदि बुंदोंबाबो आङो जेबो साना मानो होनबा बेफोरबो मोनसे हेल्थ इस्युआव गोग्लैयो दिनै बेफोरबायदिनो स्पर्म प्रब्लेम जायफ्रानाखि गथ' मोनाखै गोबां ट्रिटमेन्ट लाबाबो बेबो बे काजलगाव एरियायावनो दङ दा बिसोरबो गथ' मोनबाय आरो गायनो प्रब्लेम जायफोरानाखि ओभारियान सिस्ट माय'मा टिउमार जानाय बिसोरबो गथ' मोननानै दङ दिनै हामथायाबाबो प्रेगनेन्ट जादों बेखौ आं नुनो मोन्दों रिपर्टआबो आंजों लोगोसे दङ गोबां मानसिफोरनि रिपर्ट दङ आरो किडनि अन्थाइ गल ब्लेडार अन्थाइ हामनायाथ' हिसाब गैया किडनि अन्थाइ गल ब्लेडाराथ' दा कमन दा बेफोरो बिराद कमन नालाय दा गोबां मानसिफोरानो माने मोजां जाबाय आरो ओमफ्राय बेफोरबायदिनो बायदि बायदि बेरामफोरनिबो दङ जोङो अन प्रडाक्ट दा दिहुनबाय गोबां जोंनावहाय दा 13टा प्रडाक्टखौ जोङो जोंनि नर्थ इस्ट एसेन्सियेल हेल्थ केयार प्राइभेट लिमिटेड बे नामावनो जोङो लानानै फैबाय बे मुलिखौहाय दा एभेलेबेल आरो जायफोरनो नांगौ नोंसोरो बे काजलगावआवहाय भिजिट खालामफैनो हागोन रिपर्टजों लोगोसे दिनै आं हायाबाबो आङो डक्टरफोरनो रेफार खालामो दिनै आं सासे नार्स जानायखाय जेनेबा मोजां डक्टरफोरनाव जेनेबा आं हायाबाबो दिनै गोबां मैयाबो फैदों सासे कलन केन्सार बिसोरो कलन केन्सारखौनो मिन्थिया मा नाथाय बियो मानि थाखाय जादों बियो फाइल्स बेरामनि थाखाय जादों आंनि मोन्दांथियाव मानो होनोबा बेयाव बेदरबो दङ आं नायदों खिन्थु आं बेखौ लोगो लोगो केन्सार इन्स्टिटिउटआवहाय आं रेफार खालामदों मानो होनोबा बे बेरामा किउरेबल नङा जों बेखौ किउर खालामनो हाया जास्ट मेनेजेबल जों मेनेजल' खालामनो हायो बेखौ रावबो 100% किउर खालामनो हाया बेखौ डक्टरफ्रासो मिथिगौ आरो स्पेसियलिस्टफ्रासो मिथिगौ आरो माखासे बेरामनि सायावहाय मुलि हरनायनि आवगाय नोंथाङा चेकआपफोर खालामग्रोनो हायो नामा नैबे सेन्टाराव? औ खालामो आङो फार्स्टआवनो दा आङो आवगायहाय आङो नायनो जामोन दा आङो अन जोंनिनो मेसिन मोनसे लाबोबाय जोङो बिदिनो पर्टेबल मेसिन जे एक्जेक्ट एखे बेबो जेरैहाय जों हस्पिटालावहाय बे मेसिनखौ मोनो बे मेसिनखौनो जोङो लाबोदों दा ओरैनो सिम्पोलैहाय जोङो लाबोग्रोदों जेरैहाय दा सुगार टेस्ट खालामो हेमोग्ल'बिन टेस्ट खालामो ओमफ्राय लिपिड प्रफाइलखौ नायोबा जोङो जे हार्टनि प्रब्लेम दंना गैया थैयावहाय मेजेमफोरा बारायदों नामा कलेस्ट्रल लेभेलफ्रा बेफोरखौ मिन्थियो आरो इसिजि बेफोरखौ नायगोन आरो प्रेसारफोरखौ नायगोन आरो माखासे सन'ग्राफिफोर जायफ्रा पेसेन्टफ्रा लाबोयो बेखौ नायनानै आङो ट्रिटमेन्ट होनाय जायो आरो बहानिफ्राय फैयो पेसेन्टफ्रा ओरैनो? पेसेन्टफ्राथ' गोजाननि फैयो मैयाबो फैदोंमोन अरुणाचलनि किडनि अन्थाइनि मुलि लांनो फैदोंमोन आरो बाक्सानिबो फैदों मैयाहाय उदालगुरि बाक्सा कार्बि आंलं बेफोरनि फैयो आरो जायफोरहानाखि बेफोर न'खराव प्रब्लेम निसा लानायफोर बिसोरबो गोजाननि बिमा बिफाफ्रा फैनानै भिजिट खालामफैयो आरो नोंथांनि सिबिथायाव नैबेहाय फैनो थाखाय माबायदि जगाजग खालामनांगौ? दा आंखौहाय जगाजग खालामनोब्ला जोङो फन नाम्बार होनो हानाय जाखादों बेहाय नोंसोरो कल खालामनो हागोन आरो आंबो मालाबा रिसिभ खालामनो हाया आंबो बेस्थ' जायो बिनि थाखायनो नोंसोरो जि आंनि लकेसन दङ बेहाय नोंसोरो आंखौहाय लोगो लाफैनो हागोन आरो लकेसनखौ बुंनो काजलगावआवनो बे पस्ट अफिसनि गोजौआव ओरैहाय मा होननांगौ जाखोथाय हन्डा जायो आरोना जोंनि काजलगाव एरियायावथ' हन्डा श'रुमा मोनसेल' बे हन्डा श'रुमजोंनो एटेच फार्स्ट फ्ल'रावनो आरो बेहाय फैलानो नोंसोरो आंखौ लोगो मोनगोन
मोनसे नर्थ इस्ट हेल्थ केयार होननाय मोनसे सेन्टार खुलिदों दा बेयावहाय माबायदि बेवहाय गोबां रोखोमनि देहा फाहामथाय खालामनो हायो स्पेसियेलि लाइक मेल एन्ड फिमेल इनफार्टिलिटि जेनेबा गथ' मोनै ओमफ्राय हौवा हिन्जावफोरनि प्रब्लेम जेरै गाइनि प्रब्लेम आरो किडनि स्टन कलब्लाडार स्टन स्किन प्रब्लेम आइ प्रब्लेम इयार प्रब्लेम बेफोरखौहाय माबानो हायो आरो बेजों लोगोसे पाइल्स आलसार बेफोर आरो जायफोर एकदम कमन बेफोरखौहाय जों फाहामथाय होयो आरो बेजों लोगोसे जोङो जिखुनु प्रब्लेमानो जाबानो जोङो हायैखौ जों मिथिनायखिनिखौहाय जोङो गोजौ लेभेलाव रिफार खालामो आरो आयुर्वेदिकआनो होन आरो एल'पेथिकआनो होन जोङो माखासे हस्पिटालफोरजोंहाय टाइप खालामनो नाजादों आरो जोङो बावैसो सिगां जों गुवाहाटीनि माखासे मोनथाम मोनब्रै आयुर्वेदिक सेन्टारजोंबो जोङो टाइप खालामनो जों प्रप'जेल खालामबाय एसे समावनो बे प्रप'जेला थिग जागोन ओमफ्राय जेब्ला जोङो बेवहाय जोंनि माखासे कास्टमारफोरखौ जों हाजोबाखसै अब्ला बेखौ रिफार खालामनांगौ अब्ला जों बिसोरजों कनसाल्ट खालामनानै जों रिफार खालामगोन आरो एल'पेथिक जेनेबा हस्पिटालानो होन मानो होन मानोबा जोङो बे कम्पानिया जाहैबाय स्पेसियेलि बेसिक एटलिस्ट बेसिकनिफ्राय गोजौसिमहालागै एबा गिदिर सिरियास बेमारसिमहालागै जोङो बेखौ हेन्डेल खालामनो नाजादों आरो नाजानायनि उनावहाय जुदि जोंनो हायाब्ला जोङो गोजौ लेभेलाव एबा मोजां हस्पिटालावहाय जों रिफार खालामनो जों सानो आरो जोंनि मेइन टारगेटआ जाहैबाय रुरेल एरिया बेकवार्ड एरिया जायफ्रा बेसिक ट्रिटमेन्टखौ मोननो थाङा आरो बिसोरो माखासे नलेज गैयैनि थाखाय लाजिनायजों गिनायजों बबेहाय थांनो बबेहाय थाङा आन्दायनानै थायो बेनि गेजेरजों माखासे जोङो क्लस रिलेशनशिप खालामनानै कास्टमारफोरजों बिसोरनि माखासे सुख दुखु रायलायनानै बिसोरखौ जों माबोरैबा बेस्ट ट्रिटमेन्ट होनो हायो आरो बेस्ट एडभाइस होनो हायो बेखौ जों मावगासिनो दं आरो बेनो जोंनि टारगेट फार्स्टआव पारिस जादोंमोन आंना बबे समनिफ्राय जायो बारा गोबाव जायाखै मास मोनसे जानायावनो सप्तासेयाव बै थैया गगादों ओमफ्राय बेनि उनाव जेबो जायासै आरो बेनि मुलिखौ जानायनि आवगाय डक्टरफोरनि जादोंमोन ओहो जायाखै आं बेखौनो अगुरियाव थाङो लोगो मोनबाय थायो लोगो मोनैनि फैफिनदों सानसेखालि बिदि जादों आरो ओमफ्राय आरो सानसेखालि आं गावखौ बबेबा बे खाथियाव फैनायाव लोगो हमनानै मोनाबाबो जों थांनाय जादों आरो बहानिफ्राय बेंटलनि आं दा नोंथाङा दि बेबायदि फाहामथाय मोनबाय नेक्स्ट बाराव सोरबा नोंनि लोगोफोर जायोब्ला गुबुनफोर जायोब्ला लांफैनो थाखाय माबाफोर खावलायो नोंथाङा खावलायगासिनोखा आङो सासे मानसिखौ खावलायगासिनो ओरैनो पारिस जादोंमोन बेसे गोबावनिफ्राय बारा गोबाव जायाखै मास मोनसे ओमफ्राय सप्तासेयावनो थैया गगादों आरो मुलि जानाय लोगो लोगो बे बायदिनिखौ बबे सेन्टारनिफ्राय नोंथाङा नैबे मुलिखौ लानानै दा माबायदि मोनदों मेडाम सम्पानिफ्राय कम्पानि नामा नाम दखाननि नाम आं मिथिगौ